दिनै बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै 39थि बोसोर बेयाव आगान होबाय। बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गाजा गोमजायै बे मुंख्लं सानखौ अबजारभेसन खालामदों। आरो मानो होनब्ला बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, दुलाराय बर' माहारिनि थाखाय आलादा रायजो सोरजिनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि गोसोखांथियाव आरो लोगोसेयैनो आलादा रायजोनि मोनसे मुंख्लं जाग्रोनाय सान हिसाबै बेखौ बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै बुहुमनां गासैबो जायगायाव दुलाराय बर' माहारिया बे सानखौ फालिदों आरो फालिलांबायबो थानांगोन। मानो होनब्ला बे सुजित नार्जारी बिथांनि मुंख्लं जानाय साना बर' माहारिनि थाखाय जोंनि गिदिरथार थुलुंगाखां। मानो होनब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायनि गुवाहाटीनि जज फिल्डआव आसाम आरो भारत सरकारनो मोनसे मेसेज होनो थाखाय सुबुं गौमा खालामदोंमोन। बे खालामखांनायनि उनाव बेलासे भागै क'क्राझार फारसे सुजित नार्जारी बिथाङाबो क'क्राझारनि रायजो राजाफोरजों लोगोसेयैनो गंसे गारियाव दंफायोमोन। बे समाव थांबाय थानाय समावनो तिहु पाठसालायाव दुथां जोंनि आलादा रायजो बिनाय बेखौ नायनो हायै लांसुनिया मेगन गोसा आसामिजिम जाय बिथांमोना खालामदों सभिनिजिम हिसाबै लाखिबाय थानो थाखाय बिथांमोना जि खामानि मावग्रा मानसिफोर बिथांमोना जोंनि बर' रायजो राजानि गारियाव अन्थाइ खुबैनानै गोबां सुबुंफोरखौनो जखम खालामदोंमोन। बेनिनो गेजेराव सुजित नार्जारीया गाज्रियैनो जखम जानानै बे सानावनो सुजित नार्जारीया नोरजिया जानानै रुंसारि जानो गोनां जादों। मानो होनब्ला बिथांमोननि आखाइजों खुबैनाय अन्थाइया बिथांनि खाफालाव गोग्गोमै नांदोंमोन। आरो बे सानानो जोंनि थाखाय बड'लेण्ड रायजो बिनायनि मोनसे गिदिरथार मोनसे जोंनि इन्सपिरेसन हिसाबै बै साननिफ्राय जोंनि गेजेराव दिनैसिमबो माने गोथाङै थाबाय थादों। दा थांनाय बे गोलाव समाव 1987 मायथाइनिफ्राय 2020 जानुवारिनि 27 थारिखसिम मोनथाम एकर्ड जाबाय। बे मोनथाम एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बर' माहारिनि जे ससिय' इक'नमि आरो पलिटिकेल जे राइटफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि जोंनो नांगौफोरखौ भारत सरकारनिफ्राय बिख'नानै मोनबोनाय जि दफाफोर बे दफाफोरा बिख'नो नागिरनाय दफाफोर बे दफाफोरा दिनैसिमबो सुफुं जाजोबाखै। आरो थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जेखिनि एबसु UBPO NDFB मोनब्रै फेक्सनजों आसाम सरकार भारत सरकारजों गोरोबलायनानै जे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेयावहाय जे क्लजफोर दङमोन बे क्लजफोराबो दिनैसिमबो जाफुङाखै। दा बेखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मुंख्लं साननि गेजेरजों आरो बेखौनो जोङो बे मुंख्लं सानाव आलादा रायजो बिनायनि जि मोनसे थुलुंगाखांनाय सान हिसाबै आरो बेखौ अरायबो फैबाय थानाय जेनेरेसनाबो पिरियाबो गोसोखांबाय थानांगोन बेखौ हिसाबै जों दिनै दुलाराय बर' माहारिया मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोम दखरायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव फालिदों। आरो बे फालिनायखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे उदालगुरि जिल्लानि टाउननि बिखायाव थानाय बिष्णुराभा ख्रिस्टि संघनि नयंआव दिनै फालिदों। आरो बिनि गेजेरजोंनो दिनैनि साननि बे गेदेरथार सानाव गोसोखांथाव सानाव गोथां मोनसे जोंनि जारिमिन बे सानाव दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 100 जोंनि भलिन्टियार्सफोरा बड'लेण्ड मार्टियार्स माने डे अबजारभेसन बिनि कानेक्सनजोंनो ब्लाड डनेट खालामनो थाखाय जों दिनै रेडि जादों बा खालामदों। तेजपुर मेडिकेल कलेजनि डक्टर आरो बिथांमोननि ब्लाड बेंकनि जिखिनि बिबानगिरिफोर बिथांमोना फैनानै 100 जन बा 100 इउनिट ब्लाडखौ लांनो थाखाय बिथांमोना जों होनाय डनेट खालामनाय ब्लाडखौ लांनो थाखाय बिथांमोनाबो रेडि जादों। आरो बे गोजोनथाव दिनैबो जे दुलाराय बर' माहारिनि जोहोलाव जोंनि सुबुंफोरा बड'लेण्ड सोरजिनायाव
फैबाय थानाय समाव जे जोंनि थैखौबो होनो थाखाय रेडि बे मोनसे दिनै मोनसे रोखा मोनसे सिना नुजादों मानो होनब्ला ब्लाड डनेशन केम्प इन कानेक्शन टु द बड'लेण्ड मार्टियार्स अबजारभेशन दे बेजोंनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बे मेसेजखौनो बिनि थाखाय होनो थाखायनो बे ब्लाड डनेशनखौ लादों जे बुहुमनि मानसिफ्रा साननो हागौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा दासिमबो माने दा समाव माने जोबोद माने गाहाय थाखोनि बा गाहाय थाखोनि माने खामानिफोरखौ मावदों बा बाख्नायथाव खामानि जेबो मावनो हाया जाथाव खामानि जेबो मावनो हाया साननो हागौ नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोहोलाव मावथिफोरा दिनैसिमबो रेडि जानानै दङ बर' माहारिनि थाखाय गावनि बिखानि थैखौ होनो थाखाय साखाफारा जानानै दङ बे मेसेजखौ होनो थाखायनो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 39थि बड'लेण्ड मार्टियार्स डे अबजारभेशन इन कानेक्शन बेखौ दिनै ब्लाड डनेशनखौ होनो थाखाय थि खालामदों दा बियो गोग्गाथाव बाख्नायथाव बेनिखायनो आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि जानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आरो बिनि जोहोलाव बिथांमोना जाय दिनै ब्लाड डनेट होनो फैदों बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों साबायखर जासिदों आरो दिनै उदालगुरि जिल्लानिल' नङा सारा बुहुमाव थानाय बर' माहारिनि सुबुंफोरा दिनैसिमबो दिनै नि बे सानखौ अरायबो गोसोखाङो जे जोंनि दुलाराय बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि दानायाव जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो सिमां रुजुनानै गालांनाय बेखौ मोगथां महरै मोनहोनायनि मोनसे दिनै माइल खुन्थिया हिसाबै दिनै मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं सान बा बड'लेण्ड मुंख्लं साना जोंनि थाखाय अरायसम गोसोखांथाव आरो गोसोखांबाय थानांगोन आरो सिबिबाय थानांगोन आरो बेखिनिखौ आं दिनै बर' रायजो राजानो फोरमायबाय गोजोन्थों नायदो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो गावनि थांखियाव बा गावनि रिजलिउसनाव मावग्रा मोनसे आफाद बर'नि गेजेराव बा गुबुन हारिनि सोरबा जोंनि फिलसफार सोरबा थिंकार्स माने थिंक टेंक सुबुंफोरा बुंब्लानो बेखौ थाबै मावनाय मोनसे अर्गेनाइजेसन नङा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा मावनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिरथार जि रिजलिउसन आरो बे रिजलिउसना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि डेलिगेट्सनि गेजेरजों फैयो दा बेखायनो सोरबा जोंनि आथिखालनि दैदेनगिरिफ्रा बे बड'लेण्ड मुंख्लं सान दिनै जि अबजारभेशन खालामदों 39थि बड'लेण्ड मार्टियार्स डे मुंख्लं सुजित नार्जारिनि जे मुंख्लं जानाय सान बेयाव बिनि गोसो बायदियै बिथाङा गावनि गोसोनि जे माने सोरजिलु बे बाथ्राखौ बुंदों जानांगौ बे मोजां नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा सासे बुङोब्लानो बा सोरनिबा माने बुंनायजों खारग्रा मोनसे अर्गेनाइजेसन नङा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि रिजलिउसन बायदि आरो बे रिजलिउसना दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेलाव फैयो आरो जेब्ला थान्दै मेलाव जि थांखिखौ रिजलिउसनखौ एडप्ट खालामनाय जायो बे एडप्ट खालामनाय खामानिफोरखौ रिजलिउसनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो नागारबोआखै आरो बेखौ मावबोदों सुफुंबोदों आरो बे रोखोमनि खामानि फिनै माबा मोनसे जानांगौ मावफिननांगौ बेफोरखौ खालामनांगौब्ला जोंनि थान्दै मेलनि गेजेरजों रिजलिउसना फैनांगोन आं बेखिनिखौ फोरमायबाय